हाय फ्रेंड गिबि गिबियावनो नोंथांमोन बयखौबो आंनि यूट्यूब चेनेलसिम गोसो गोथारै बरायग्रोना लाबाय लोगोसे फैबाय थानाय गोदान बोसोरनि गाहाम हामलायनायखौ नोंथांमोन बयनिसिमबो बावहरनाय जाबाय। बे समाव आं आंनि गामि गोजोनपुरि गेलेग्रा फोथाराव दंफैयो। आं नोंथांमोननि सेराव दिनै बे भिडिअनि गेजेरजों जोंनि गामिनि सैथो दाननि जोबथा सानखालि मा खालामो रायजो राजाफोरा बेखौ दिन्थिलांनो नाजागोन। स' नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय थागोन होननानै मिजिंथिनाय थाबाय। आरो आंनि यूट्यूब चेनेलाव सोरबाफोर गोदानब्ला अन्नानै लाइक, कमेन्ट्स आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव, जाहाथे बिब्दिनो आं इयुनसिम नोंथांमोननि मददजों आरोबाव गोदान भिडिअ आपल'ड होनो थुलुंगानाय मोनो। बर'नि बाथौ दोहोरोमनि आसारखान्थि बायदियैनो सैथोनि जोबथा दानाव फुंबिलि समावनो मोसौ मैसोखौ थुखैस्रां लोबस्रां फुजा होखांनानै गामिनि बयबो रायजो राजायानो बे खनसेयै थुबुर जानानै उद्रायजानो फैयो आरो नोंथांमोना बे समाव उद्रायनाय हाबाफारिखौ नुगासिनो दं। नोंसोरो बयबो गावनि दाय दोफोनखौ निमाहा बा सिखार लानानै आफा इसोर बोराइ बाथौनि सेराव निमाहा बियो, जाहाथे दाय दोफोनखौ निमाहा होनानै जोंनि फैबाय थानाय गोदान बोसोरा मोजाङै मोजां गथ' गथाय फिसा फिसौ बिमा रायजो राजाया जै मैहै जाहाथे जों रायजो जालांनो हायो, बेखौ आफा इसोर बोराइ बाथौआ जोंखौ अननानै बोर सारस्रि हरथोंसै। जै आफा इसोर बोराइ बाथौ। बाय सावराम लांनाय सुdah ulta begitu kok. दा बे समावहाय उद्रायनाय हाबाफारिया जोब्बाय। दा नेक्स्ट हाबाफारि हिसाबै जोंहा दङ आर'ज, लोगोसे आर'ज जोबनायनि उनाव खुंखा जानाय आं फारियै दिन्थिलांगोन। रायजोआवनो अमा मासे बायदों आरो बे अमाखौ थांनाय बैसागुआव गामियावनो रायजोआनो न'खर न'खर गिदिंनानै बैसागुनि मुङाव माइरं बायदि जा दान मोननानै मागिनानै मोनो बै रांजों बायनाय जायो आरो बै रांजोंनो देग्लाय दिनैनि सानाव जा एसे बाहागो मोनो न'खरफ्रोमनोबो रानना हरनाय जायो आरो रानथावै बेदर आग्लायनाय आरो सफारिखौ खुंखाजों जानाय जायो। खुला 10 केजि solid menjagoan. Gitu deh kecil lagi nang. Gitu nang. Kisah tak ada berapa? Iya di sana cukup lagi. Udah kok sih luar. Bisa sih ada. Begitu akan mana? Đây. Bisa juga.
बबे गोखासो खालामोदां बिथिया Keren bukan seragam kawannya. pulang lah kembali nak. Ya ini mari kali kedua saya beli kau. Mari. Bukan tu bui le, ini ni bukan le. Bil thế. Ni cigar kan? Món Arab gì nè. Bे समाव बिबु बान्दारफोरखौ रुगासिनो दङ आरो बेखौ रुखांनानै गोदागोन आरो गोदाखांनानै खुंखायाव होगोन बेनो जाहैबाय खुंखा आरो जोंहा खुंखा हिसाबै 100 बिद जानांगौमोन नाथाय जोंहा 100 बिदखौ मोनजोबाखै बे समावहाय खुंखा संनो थाखाय लाहार फाहार खालामगासिनो दङ ini लानांसिगोन दे माबाखौ दाउनिखौलाय मोनसे संगोन आरोलाय नङा दाउनिखौनो संग्रोदो माबाया अमाया जाथ'वाखैना राननांगोन गिथावना बायनांगोन खुंखायाव नोंलाय बनदो लायाखै जेरै सालबाय थादो जोबोस नामा गान थांसै न बे खुंखाखौ रुग्रोना लागोन जाहाथे गोखाया एसे खमायो बेनि उनावसो संगोन खोनाबाय बेराय फिगोराखै खोना माखासेनो खोनाबायलाय मा खोथा खालिया गारस लायनांगोन खान्थाखालि खालामनाय बिबु रुनो बिबु ayo pos sang deh no mau ngomong ke apa ya hagra jagra oh ujung kan ya ujung dong boguna बे समावहाय आं दिनैनि हाबाफारिनि सायाव एसे बुंस्लिंनो थाखाय आदा बिथांखौ लोगो हमनो सानबाय आसा खुलुमबाय जों दिनै गोजोनपुरि दालाय आफादा जोङो फुङाव जोङो अमा मासे जोङो रायजो नाङैनो बा गामि नाङैनो जोङो खौसेथि अनलायनायनि नेरसोनखौ लानानै जोङो जि एसे गोलैयो बेखौ जों बेदर राननानै जों रानबाय न'खर न'खर थांनाय बोसोराव जोङो बैसागो मागिनानै जोङो रां मोन्दोंमोन बे रांखौनो जोङो जमा खालामनानै आरो एसे एसे जोङो न'खराव 100 जों खांदेरनानै जोङो अमा मासे बायदों बेनिफ्राय जों बेखौ बे अमाखौ जों रानखांनानै जोङो दा दसे उनाव जोङो खुंखा जानाय हाबाफारि फैगोन दा बेनि सिगाङावनो फुङाव जोङो बोसोरसेयाव जोङो मा खामानि मावखो बा मा मावफ्लांखो बा गेना गोरोन्थि मा खालामफ्लांखो बेनि थाखाय जोङो सैथो दाननि जोङो फुङावनो
समाजावनो जोङो उद्रायदों जाहाथे जोङो गाबोनो जोङो सुवा सुथि गैयालाखौनो जोङो आफा इसोर बोराइ बाथौखौ जों गाबोन 7 बैसागोआव जोङो मोजां फालिलांनो हानायनि थाखाय जोङो बेखौ उद्रायनाय जादों बेनिफ्राय जोङो दा मोनायाव जोङो 4 रिंगायाव जोङो बोसोरसेनि जायगाना गोरोन्थि जों मावदोंमोन बा मावफ्लांदोंमोन बेखौ जोङो निमाहा बिनाय हिसाबै आरो सैथोनि जोबथा दानाव जोङो दिनैनि बाराव जोङो आरज लानाय जायो बोसोरे लाबाय थायो दा बेखायनो जोङो बोसोरे लायो आरो आरज जोबनानै जोङो मोनसे जोबथा हाबाफारि दंबावो जोङो गामि नाङैनो जोङो बे खुंखा जानाय जोंहा नियम दङ बे खुंखा जानाय नियमा जादों बे सैथो दाननि जोबथा अक्ट'आव जों खुंखा जायो बिनि जाहोनानो जादों जोङो बोसोरनि जोबथा अक्ट'आव जोङो मोनसे गोखा जोङो जायो थिग मारै जोङो मानसि थैब्ला जों सारादु खुंब्ला थिग मारै जोङो नारजि जायो नारजि अरो आरो बे ओंथिखौ लानानैनो जोङो दिनैनि नैबे सैथो दाननि जोबथायाव जोङो गोखा बुस्थु जोङो मैगं संनानै जागोन बेवहाय जोङो मथा मथि 80थासो मैगं जोङो जमा खालामनानै बेखौ संनाय जादों बेखौ जोङो दा जागोन जों बेखौ जानायनि जाहोनानो जादों जाहाथे जोङो फैबाय थानाय गोदान बोसोराव जोङो जाहाथे बेमार आजारनिफ्राय जों रैखा मोनो बेमार आजारनिफ्राय जों बासायो बेखौ जोङो मुलि हिसाबै जोङो जागोन दा बेखिनियानो जोंनि दिनैनि बे गोजोन दालाय आफादनि हाबाफारिया बेयाव जोंना दिनै सैथो दाननि जेनेबा आरजखौ लानानै जों लोगोसे बे रायजोआवनो बे खुंखाखौ जमायनो आलो गोजोन जालायलायो आरो जोंनिया बोसोरफ्रोमबो बे खामानिखौ जों खालामबाय थायो देग्लायबो बिदिनो खालामगोन देग्लायबो बिदिनो खालामनो नागिरदों नै दा रेडि जागासिनो दङ दा गोथारिया एसे बावनायनि खामानि मावदो इतिमध्य जों बेसेबां खालामबाय थादों साबायखर थाबाय आदानिसिम बे समाव बावनाय हाबाफारिया जागायजेनबाय आरो बे बावनाय हाबाफारिया जोबनाय लोगो लोगो जोङो खुंखा जानाय हाबाफारिसिम फैगोन सोरबाथ' मिथियाबो जानो हागौ बा खायसेया मिथिदों बिसोर बिजाब नायनायफोरा जों जेरै गोथै गारबाला बा जोंनिफ्राय रुंसारि जालांब्ला जों नारजि अरगारा होनबा मानो अरगारो नारजिखौ मानो जायो जों नारजि अरगारनाया जाबाय बे गोथैया जोंजों सोमोन्दो गैला दिनैनिफ्राय जानखार जाबाय बियो बेखौ फोरमायनो थाखाय गोखा बुस्थुखौ जों जायो फारसेथिं बे रुंसारि जालांनायनि माखासे बेराम आजारफोरा हयथ' जोंनियाव सोमखिनोबो हागौ बेखायनो गोखा बुस्थु जाबोला जोंनियाव माने जिखुनु बेरामानो सहजै माने आक्रमण खालामनो हाया बे हिसाबै आगोलनि गोदो गोदाय आबौ आबैमोना बे गोखा बुस्थुखौ जोंनो सिनायना गालांदों मुलि हिसाबै जोंफोरखौ बे सैथो दाननि लास्टआव जों गोखा जानांगौ गोखा जाब्ला जों दिनै गोखा जानायनि अर्थ'नो जाबाय बे गोजां बोथोरखौ जों दिनैनिफ्राय सोमोन्दो गारबाय जोंजों सोमोन्दो गैला बे माबाया थांनाय बोसोर बैसागोनिफ्राय 1 अक्ट'निफ्राय दिनै जोबथायसो जोंजों बे बोसोरा जोंजों सोमोन्दो गैला गाबोननिफ्रायसो जोंहा सोमोन्दोसै गाबोन गोदान बोसोरनिफ्राय जों सोमोन्दो थासिगोन मावनांगौ दांनांगौ माबा खालामनांगौ मोजां खामानि मावनांगौ बे जोंहा गाबोननिफ्रायसो जों जागायनांसिगोन मोजां लामाथिं जागायनांसिगोन दिनै जों गारबाय दिनै जिखिनि भुल भ्रान्ति मावबाय बा माबाफोर सोरखौबा बुंनांगौ बुंफ्लांबाय बा बुंफ्लांबाय सोरखौबा नायनो बाफ्लांबाय बेखौ जों दिनै दोहैनो जों मन्दिराव हेमा बिबाय नङा होमबा दा जोङो बे गोजाम बोथोरखौ बिदाय होनो थाखाय जोंनि बे खुंखाखौ जाबाय लोगोसे नैबे बसन्त होनना बुङो बे बसन्तआव मानसिनियाव बायदिसिना बेराम सिथर मानखु मानखा जायो बे मानखु मानखा बेमारा मा गोखा जाबाला खारो बेखौबो जोंहा बर' बोराय आगोलनि गोदो बेंग्राब्लाबो बे समाव शिक्षा गैयामोन लेखा फरा गैयामोन होमबाबो इसोरा बिसोरनो गियान होदों गोहो होदों माला दोनलै टिफिन लाब खालायदो खुंखा जाग्राफोरा वाव बिराद जाखागोन नामा नोंसोरला हा बिराद जाखागोन नामा नोंसोरो जाखानोसै
बावखांबाय दा जानो थाखाय लाहार फाहार बयबो माने नेगासिनो दं आरो आंनि भिडिअ'आबो जोबनोसै स' जोबजासिम नायलांदो लोगोफोर Hey, malam tu? Ini kuka baca. Oh, coba. Lambai le. Nungaro. Ro, bau nang kena. Bau. Ay, kita ni benar. Oh, ni nah latar man. Oi. Maran tu bra viola. Ini kuka. Dawa mati. Kori ini ngatu tipin lah boleh tak? Jangan sini. Deh, betul ni. Mahal lo tu nam nanda. Oh, boleh. Siapa deh? Jepai. Jeng lele ni siapa yang mati? Jangan. Ini punya. Gak tahu jatuh. Baik, kuka ada dengan dua. Oh, kuka ya lah, itu saja kagum na. Ambil aku saya ke sini. Oh, masa tu? Ini. Ini orang lain dengan. Muha. Oh, nung tengah biting siapa? Kita kasih nak sini. Oh ya.